खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ काछार जिल्लायाव मोनसे जाफेरै जाथाय। पन्चायत सेक्रेटारिया आजिरा मोननायनि सानसे सिगां जाख्ल'नायनि दायाव पुलिसजों हमजादों। काछार जिल्लानि बिनाकान्दी डेभेलपमेन्ट ब्लकनि बावली सेंजुर ग्राम पन्चायतनि पन्चायत सेक्रेटारि रुद्रिश थारा आजिरा मोननायनि सानसे सिगां पुलिसजों हमजादों। पन्चायत सेक्रेटारि रुद्रिश थारा गुबुन गुबुन जौगाखां हाबाफारिनि थाखाय फोसावनाय सरकारि रांखान्थिखौ जाख्ल'नायनि थाखाय आजिरा मोननायनि सानसे सिगां पुलिसजों हमजादों। पुलिसा रुद्रिश थारखौ बिथांनि न'निफ्राय हमनो मोनो, नाथाय गुबुन सानै ग्राम रजगार सेबाकआ खारखोमानानै दं। बाक्सा जिल्लानि दुमनि खाथाव हरनि समाव इ-रिक्साजों थांबाय थानाय सासे सिख्लाखौ माखासे दुथां सेंग्राफोरा गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय दासिम साब्रै सेंग्राफोरखौ हमनो हाबाय। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि फारियै मइनाल हक आरो बुलबुलखौ थांनाय 29 एप्रिल खालि आरो मैया 30 एप्रिल खालि सानै दायनिगिरि फारियै सत्तर आली आरो जुल हुसेनखौ हमनो हायो। पुलिसा बे साब्रै दायनिगिरिखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो। मख'नो गोनांदि मा जाहोननि थाखाय माखासे सेंग्राफ्रा बे सिख्लाखौ गाग्लोबदोंमोन बिनि गुबै जाहोना दासिमबो सोराङाव फैयाखै। फेरगाव आरो ननै सेरफां परिषदीय बियाबाव बिप दोलोनि हानजा सुरनाय मेल। बे हानजा सुरनाय मेलाव बिप दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'नि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। प्रमद बर'आ बिमा कामाख्यानि समायला जुदि श्रीरामपुरनिफ्राय कमिसन लायाखैब्ला गासै फारिथिया हाग्रामा महिलारिनि मबाइलाव दं, रादाब फोसावनोल' होनाय जायाखै होनना। लोगोसे बिथाङा बुंबावोदि दिल्लीयाव प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ लोगो लानानै BTC-निफ्राय BJP-खौ फोजोबस्रांनायनि प्लेनिंनि बाथ्रा बुंदोंमोन। बे नुथाया हाग्रामा महिलारिनाव दं, समाव पाब्लिक खालामगोन होनना। लोगोसे बिस्वजित दैमारिनि सायावबो बिथाङा बुङोदि गुबुननि सेहेरा लाना देरहानाय मानसि बिस्वजित दैमारि हिसाबै गावहा जेबो गैया। BJP UPPLनि जराव देरहादों। बिस्वजित दैमारिहा आमेरिकानि हादरगिरि मोनब्लाबो गोजोननाय गैया होनना। धेमाजि जिल्लानि गगामुख बास लाखिग्रानिफ्राय पुलिसा गंसे हाथियार बोखांनो मोन्दों। हाथियारजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ लखिमपुर जिल्लानि नवबासिया गामिनि थागिबि अमिनुल हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला SSBL 12 भल्ट राइफलखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय खावनानै बासजों लाबोबाय थानाय समावनो बासनि कन्डाक्टरा नुसननानै गगामुख बास लाखिग्रायाव हमो आरो उनाव गगामुख पुलिसनो गथायनानै होयो। बाक्सा जिल्लायाव सासे मुस्लिम सेंग्राया हिन्दु सिख्लाखौ लांखारनानै पुलिसजों हमजादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय गबर्धनानि हुसेन आली मुंनि सासे सेंग्राया निमुवानि 16 बोसोर बैसोनि सासे हिन्दु सिख्लाखौ लांखारना हमजादों पुलिसजों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो मोजां मोनलायोमोन। बेंगालुरुनि गंसे कम्पानियाव खामानि मावनानै हुसेन आलीया 1 दान सिगां न'आव फैदोंमोन। न'आव फैनानै हुसेन आलीया हिन्दु हिन्जावसाखौ लांखारबाय थानाय समावनो बरपेटानि खैराबारियाव हमो पुलिसा। चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव ड्राग्सजों लोगोसे सानै लाइमोनखौ हमनो हादों। थांनाय मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय खासिक'त्रानिफ्राय सानै ड्राग्स लाग्रा आरो जगायग्रा सेंग्राखौ हमदों पुलिसा। हमजानाय लाइमोन सानैखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता दक्षिणगाव गामिनि गोजोन वारि आरो रुनिखाता आस्राबारि गामिनि हरिसन खाख्लारि होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय सानै लाइमोनखौ पुलिसा सोंनाय फिननाय खालामगासिनो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।